हास्थायबायो गोसो आंनि अराय सखा मोननो लुबैयो बिखाया अराय सेरा हास्थायबायो गोसो आंनि अराय समा मोननो लुबैयो बिखाया अराय सेरा जोंनिया माबा सुलायदोंमोन बे माबा सुनिदार गाबोन थांगौमोन नों माबायदि गथ'आ सान्दुं गोसा थारनाय लोगोफोर माइ गायदोंमोन जोंहा फार्स्ट टाइम दिनै माइ गायबाय आरो नै जा सान्दुं ओंखाम जाखांनानै दासो गायनो फैफिनबाय ओमफ्राय साथा संगासिनो गायनो हाला दैया बिराद गायनो हायैनि जिरायनानै थाबाय बुरै बुरैया मा खालामनो उफाय गैया दैखौनो गानो हाया लोगोफोर थैनोल' बाखिखा दिनैसो गायजेननायनि खोथा सान्दुङानो अयथासारखा बिनि सायाव हायाबो हालुन हाथुन गोराथार आरोना नै दहाय फुङाव फुदोंमोन ओमफ्राय दा गायफैबाय आरो ओरै जिरायगासिनो सान्दुं गायनो हायाखै ओइथिं मैगं फाराम दङ ओरैनो गायबोखांबाय आरोना ससे एबारनि खुमायलिं नामनो बे हा माइ गायनाय जायगाया खुमायलिं नाम दाबो नै सान्दुंजों थानो हायाखै ओइनो थुम्बु थिर फारसे खोमा दोनदों ट्रेक्टराबो मा होनो थानो हायाखै नै बेबो मिनिगासिनो बुरै बुरै मिनिगासिनो सोरबा लांसाय दं सोरबा गस्ला गाननाय दं खफ्रिबो दंलायो हायानो दै गैयानो लोगोफोर बेखौनो खस्थ' मस्थ' गायनांबाय जोङो सान्दुंजों थानो हाला ओमफ्राय नै मालाय माबा खालामलायबाय खफ्रि खालामलायबाय आंखौ लुगैदों बियो आंखौ लुगैनानै गाबो खालामफाबाय नै मा खालामबावनो उफाय गैया दैयाबो गानो हाया जिरायथ'बाय आरोना दा ओंखाम जाखांनानै ओंख्रिया ओमफ्राय जोंनिया मैथाजों नाथुर गोरान ओमफ्राय नै इसिनिया मेवाजों आलु ओमफ्राय नै बेनिया बुरैनिया ओंख्रि गैया मालायफोरनिजों जादों ओमफ्राय बिनियाबो ओंखाम गैया दाबो लाबोआखै ओमफ्राय जाबाय आरो बिदिनो ओमफ्राय जोगोनारजों मेवा दं सासेया ओमफ्राय दायो दसे थागासिनो नै मुरि साबाय ओंखाम जायो सिबाय आयौ मा सिबाय ओंखामखौ दाबो होफै गैया ना ओमफ्राय गायनाय ओमफ्राय फुनायखौ नुथ'वा दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आवसो नुगोन आं बेखौ दा केमेरामेन गैया नालाय ओंखायनो नुवाखै ओमफ्राय नेक्स्टआव नुगोन आं भिडिअ'खौ नेक्स्टआव लाबोगोन आं गायनोसै ओरै गायग्रोबाय दे मोजां गाय दे खामलाफोर मोजां गाय